खुलुमखा जतनो गरियानि जतनो गरिया मताय बा गरिया पूजानि जतनो आनि खाने हामजमु ताई अखरार नां खुलुमु याफारो नाय तंनाय चिनि त्रिपुरा राज्यनि जत ताकुक बुकुक आर भारत हानि ताई फातार हानि जतनो आं गरिया मतायनि खाने हामजमु याफारो खाखायो जत काहाम करनो तंबायना जदिओ कोविड-19 बा कोरोना भाइरस नि कारणे लॉकडाउन नि कारणे जों सिनि रायदा मुताबेक समाज नि सिरि सितिनि सिमि जेबाबे जों गरिया मुताय खलायफायो ताखलाय आवाहायखै जों तंथक चाथकनि बिसिंतै जों गरिया मुताय खलाय मांगलाक हायफानो सिनि हुकुमो जेहेतु गरिया पूजा तारपरे बिसिकताल खेराबाई मोसालायमुं आबरक तंगो तो आबो थै ताय सिनि खाव तंगो सिनि हुकुमो जेहेतु तंगो जों आवनो पलक माया आं नुक्का बिभिन्न सोशल मीडिया रगो अनेके सोशल मीडिया नि बिसिंतै कामी बिसिं रगो जे जेमन जेखाने सुबिदा दं हायखे न खुंसानि बरक ताय न कासाकासिनि ताकुक बुकुक न ति जों बिसिकताल ताय गरिया मुतायनि बागै अनेक बरक न प्रस्तुति नाय तंगो तो आं गरिया मुताय उपलक्षे पूरा राज्यवासी ताय चिनि समाजनि बरक नां कक थैसा कबकना मुसुंगो आबंखा कोविड-19 नि लॉकडाउन आबनो रगै चिनि सरकार जेबाबे नियम कानुन जोंनो साखा आबो जों माने तंनानि दरकार आबो माने बिसिंतैनो जों कोरोना भाइरस नि याकनि जों निजेनो रक्षा खैना नांनाय ताय फायनाय बिसिरनि बागै गरिया मुताय ताय तेर आबनो जों गाहामखै पालन खैना बागै उदजापन सेलिब्रेट खैना बागै जों निजेनो बासितनो नांनाय जत गाहाम कुरुं दंदे आं गरिया मुतायनि आरो आं प्रे खायो जाते गरिया मुताय फायनाय बिसिरगो चिनि बागै तंथक मासाल आर बयार गाहाम तुबि फायतो जतना हाय खुलुमका जतना हामबाय।